गाबोन आं न'आव थांगोन मान्देयावथ' क्लास गैया गासै सानथामसो थाहैनो हागोन नोंबो थुना सोमखोर आइया नोंखौ लिंलांफानो थिनदों अनजालि नों गाज्रि आं थांनो हानाय नङा मानो सोमखोर अनजालि नों आंखौ फोथाय आं गोसोखौ दाबो मानोबा फरायनायाव गोसो खालामनो हायाखै सोमखोर नों दाखालिनि गथ'खौनो एफा सानबाय थायो नामा आं बुङो बिसोर जोबोद गाज्रि आं बिसोरखौ लुबैयो सोमखोर जिउआव सासेल' सायख'दों बियो नोङो आं बेफोरखौ जेबो सानाखै अनजालि मानो बे गोसोआ एफा बोदोर जादों आंनो मिथिदों सोमखोर नों मानो खोथा होआ नों मोजां मोननायखौ गियो सोमखोर बिदिब्ला आं सानना लासिगोन नोंहा सोरजोंबा दंखायो नों बेफोरखौ फाग्लि बायदि मा बुंलाबायदों अनजालि नों गावखौनो मानो एफा हगारसारो सोमखोर आं फाग्लि जाबाय नोंखौ लोगो मोननानै नों गाज्रि मोनब्लाबो नों मिथिब्लाबो नों अनसायाब्लाबो नोंखौ आं अराय जोथोन लाखिगोन गोसो सिङाव नोंखौ लोगो हमनो सिमां मोखां आरो थैनायनि उनावबो साया जानानै नोंखौ लोगो हमगोन गुड इभिनिं सोमखोर गुड इभिनिं बोहिलां माथो अनजालि दंफैलाय औ बोहिलां प्लिज जिरायदो जागोन नोंना मारै खौरांफोरा मोजाङानो बुंजायो बे आफ्टार टुमराव सिभिल सार्भिसमेननि फार्स्ट पेपार एग्जाम दं बेनिखायनो जोंहा फादार अफ मेथामेटिक्सआव एसे साजेसन लानो फैदों सोमखोर अब्लाथ' नोंबो एसे जागोन बेनिखायनोथ' बेथनाव आलासि जानो थांनो हायो गाज्रि मोनोब्ला थांनोसै आं सोमखोर बै मुलि नों एसे जाथारनांगोन बेथ' आंनि थाखाय गोजोननिसो बाथ्रा आइखौ आं बुजिसिगोन सोमखोरा साख्रि मोनब्लासो खेबसेनो फैसिगोननो बुजिलां नोंसोर एक्सारसाइज खालामबाय थादो आं थांनोसै दे बिदिब्ला मोजाङै सहैदो साबायखर वेलकाम रमन आच्छा नों साख्रि मावगोन ना बिजनेस खालामगोन ना लाइफ आदार लाइफसन पलिटिक्सआवनो आंकोल आफाया पलिटिक्स खालामबाबो आं मोजां मोना रमल गान्धा बिखान नार्जारि लिमिटेड होननाय मोनसे फेक्टरि लुनाय जादों आरो गिबि प्रसेस फार्स्ट स्टेपआ जाबाय आं आच्छा बेयाव मा प्रडाक्सन जागोन बेयाव मोनसे रिफ्रेशिं ड्रिंक जागोन आरो एल्क'हलनि रेड वाइनबो जागोन बेफोर फालांगिया जोंनि बेयाव सोलिगोन ना बेयाव नर्थ इस्टनि बयनिख्रुइबो बांसिन थालिर प्रडाक्सन जाग्रा जायगा आरो नर्थ इस्टआव रिफ्रेशिं ड्रिंकनिख्रुइ रेड वाइननि डिमान्डआ बांगासिनो दं आरो आं फोथायो बेवहाय आंहा लस जानाय नङा बेस्ट पलिसि रियेलि आइ एप्रिशिएट योर आइडिया नोंदो रमल साहाया जागोन अनजालि आइया माथो खालामदों बेनोथ' लाबोनो हागौमोन ना माबा हरखाब खरस जादोंनो उन्दुनानै दं What strength? No auntie ang naini. Hello, Anjali. Have a look this one. Oh, Ramon, मा खौरां? जोबोद गोजोनथाव नुदों माथो। पलिटिक्स गेलेनायनि भेरिसट बुद्धिफोरा नोंनावबो दं माथो। नों मा हाबानि खोथा लानानै फैदों? Yes, darling. जों सानैनि गोदो उन्दै समनिफ्रायनो लोगोमोन आरो दाबो बिसोरो बै सोमोन्दोखौ गोजोर खालामनो ओंखारदों जों सानैनि गेजेराव। बाबा, what is critical history? बे हाबायारि जानाय नङा नों मिथिगौ ना? रमन, this is impossible. Why, Anjali? Believe me. नोंनि थाखायनो आंनि अननाय आंनि गासिबो बिजनेसनि मास्टार प्लेनआ नों लुगैयोब्ला अनजालि रमल कर्परेसन लिमिटेडजों दोनजागोन। आं नोंनि फालांगिखौ मुगैया रमल। Please go from my side. I hate you. अनजालि, नों बेफोरखौ मा बुंदों? नोंगौ आफा, बे माब्लाबाबो जानो हाया। मालाय, रमलाथ' सासे मोजां नखरनि मोजां गथ'सो। नङा आयै, नोंसोर मिथिनाया गोरोन्थि जादों। बे सासे गुन्दासो आयै। कलेजाव बिसोरनि थाखाय मोजां गथ', मोजां स्टुडेन्टफोरा कलेज गारनानै थांनांगोन। नङाब्ला बिसोरनि आन्दाराव खामानि मावनांगोन। रमल, आं बेफोरखौ मा खोनासै? नङा आंकोल, अनजालिजों सासे मोजां मोननाय सेंग्रा दं, सोमखोर। बिसोर Yes, सोमखोर। आरो आं हाबा जानांगौब्ला सोमखोरजोंसो जागोन, गुबुन रावजोंबो नङा। आयै। रमल, नों थांनो हासिगौ। आन्टी, नों? आं बुंदों। अनजालि आइ, आं नोंखौ आखाइ होखांबाय फिसा। आं मिथियाखैमोन रमला दि बिदि आखलनि गथ' होननानै।
अनजालि आइ आफा आं नोंनि लुबैनायाव माब्लाबाबो हेंथा होफेराखै आइ नोंनि गोजोननायानो आंनि गोजोननाय आफा सोमखोरा मेथामेटिक्सआव फार्स्ट क्लास फार्स्ट पजिशन मोननाय आफा अनजालि बिमा माथो जोंहा जावैसोआलाय फादार अफ मेथामेटिक्सलाय आरो नोंथ' मिथिखागौ मेथामेटिक्स लानायफ्राथ' बिराद क्लेभार जायो बोरै आफा मानोना बिसोर जायखिजाया मुवाखौ लाथिख'जों राननानै रिजाल्टखौ लाथिख' खालामो आफा नंगौ बाथ्राया हाबुआव थांनो ओंखारदों बेवाय फालाय हाजिरा बनोसो लायनां बाबुआवसो थांनो ओंखारदों बे फुंजानि बेवायफ्रालाय नोंसिनावबो थांनो ओंखारदां फाबुआ दंना गैया औ दङ आइ फैसालिबो दङ थां जिरायथां बाबु नोंबो थांफायो औ मादै फाबु नोंसिनाव जौ सावग्रा जावना दंमोन होनलाय आंनाव एसे दंमोनहाय बेखौनो जानो नागिरदोंमोन आं खम्फालि आगै जिरायसै जागोन आबौ गैया आगै जोंहा बेफोरखौ मावफेरखाया गोदो जंगा दंमोन नाथाय बेखौबो माखासे सेंग्राफोर बुफायनायनिफ्रायनो गिसिखौबो संनायखौनो थारला गारबाय दालाय माथो गामिफ्रानो सावनानै फानग्रा जाबाय गाज्रि जाथारबायहाय आंबो बे सानो मामायजों बिसोरखौ गावनि गाबोननि लोगोफोर नागिरगासिनो दंथारोमोन लोगो मोनलायबाबा मा जाखो मानोसै गोदो जिखि जाया दा मोजां जाबायमोन लायो आरो दासो बिदिनो मोजां मोजां गथ'आसो थैलाबायनो हमबाय जोंनावनोबा फैनानै गथ' गोरलै बादि गाबलायनानै खेमा बिबाय आरो फैसालिनावबो खेमा बिबाय गाबलायबायबो सानैजोंनो लोंदो मादै सेहाया लखिया माथो जि दानो थांनोसैनो औहाय आदै बै बानाथि मैयाथिमोनजोंनो लोगो जानानै मा जाखो थांफानो जाबाय थांफाथोंहाय आदै ओरैबो गैया हरैबो गैया बरारानो खारलुंखा गावसोर थि थाब्लानो जाबायहाय आगै मालाया बेजोंनो बेसेबां खामायो दोन बिसि खामायनाया मादै नोंहा रायलायदो आं ओंखाम जानबोदोंमोन दे नैहाय आबौ आं दाखालि सनसिनि फिसानि उसुमाय हानायाव जुमाय लोंनायाव मोनसे खोथा खोनादोंहाय आबौ सोमखोर बिमाया गावनो बुंथारदों माबानो सोमखोरनि हिनजाव नायनोसै बै गाव फरायनायाव लोगो मोननाय सिख्लाखौ बिफायाबो मोजां मोनदोंनो आं हले थावरिखौ बारा गोसो फोथायथाराहाय आबौ हिनजाव लागोआ गाबोन ना समफोर रोंखो फैगोननो सोमखोरमोननियाव लोगोसे सेंग्रा सिख्ला थानायखौ मालाय बोरै फोथायबावनो आबौ बिसोरसो मोजां दंबावो दाबि आंहा हले फोथायनाय गैलाहाय आबौ माखौ फोथायनाय गैया मादै माबाहाय सोमखोरमोनाव आलासि फैयोनो टाउननि माबा न' नायहैना मानोबासो खोनादोंमोन आं ए नंगौ मादै मालाय सोमखोराबो गोसो थोयोनो जोंसो जानायखौसो हास्थायो मोजां न'खरनि गथ' हिनजावाबो मोजां जाखागोन बे नोंसोर बोरै बोरै नुहुरो आं मिथिया नाथाय मावै दाङै जानायखौ गोजान नुहुरोहां बिसोरखौ बोरैबा हौवासो बोथैदों बियो दा बुंलाबायहाय आब' बेफोरखौ मालायनि सिगाङाव हाबाब सानजौलायथारबायसो थादो आब' थादो फैसालि मानसिखौनो गिखाङोसो आं बेखौ बेनि फिथाखौ बैनो बैनि फिथाखौ बेनो सोनानै होग्रासो बियो आयै दाबोथ' बिखौनो जुरि जेनबायमोन दे ओंखामना खांबाय खोमाहाय सालासिनाखि बियो प्रमल गान्धारि नार्जारिखौ हामबाय फैदोहाय रागा जोंथ' बाथ्राखौ फोजोबनो हाया बिनि थाखाय मोनसे राहा नायनांगौ जाबाय राहाया जेबो नङा बेग' खालि सोमखोरखौल'सो बेनि थाखायनो गासैबो आंनि साननायानो फैमालजोब आरो बे फैमालखौ आं ओरैनो फैहोआ नांगौ जायोब्ला गासै आं सिलिंखार खालामगोन थेवबो अनजालिखौ आं जिउनि लोगो बानायनासो गारगोन मिथिबाय हेलो
आहाहाहा बे बिबारखौ मानो नांलायगौ बैथ' बे बिबारनिख्रुइबो मुहिनि गोनांसिन नाय रमल रमल गान्धा बिखा नार्जारी आच्छा रमल गान्धा बिखा नार्जारी बे बिबारखौ आं आंनि लोगो बोहिलाम ब्रह्मनि बार्थडेआवसो लाबोदों बाथ्राखौ जाहाथे आदाराव वायस्लाया ओइ मा आदार वायस्लायनायनि बाथ्रा बुंदोंलै ना अनजालिनि गोरबोआव हाबनो हानायखाय जोबोद देरहासार मोनदों नङासै नाथाय गाहाय आगोलनि गोमजोर सोमखोरा बेसे गोजोन सोमखोर जाबाय बोरै जाया जानो बेगौ भाई बेथ' आसोल खोथानिखौनो मोनजागासिनो दं हे साले हमथाना बाथ्राखौ बुं ओइ हमथायाव मा खालामनो हा हमथायाव मा खालामनो हमथायाव मा खालामनो बोनानै हालौ गेमिस्टार आस्सा सोमखोर थिगैनो दं सोमखोर नों दिनै आंनि आखाइनिफ्राय बारग'नाय नङा बे टाइम बमजों सोमखोरनि गारिखौ उराय होयो न बेरग' जागोन गाहाय सोमखोर सैमा नोंखौ दिनै आं सावफिन होगारगोन अरे उन्जु मा खौरां मोजां नों बबाव फैयामोन गामिनिफ्रायथ' कलेज बन्द आरो खेरानि खामानि दंमोन बेखौसो खौरां लाफैदोंमोन आं जाबायफा खामानिया औ जाबाय औ अनजु आं गारि लाबोदों लोगोसे थांफानो हागोन जागोन दे जिरायदो जागोन सरि उन्जु आं मोनसे गोनां लेखा अफिसाव बावबाय बे जिरायथ'दे दे अरे अनजालि गारियाव मा खालामदों बे सोमखोरनि गारियाव Oh my God! फैसालि अनजालि मोननि एक्सिडेन्ट जाखांनायनि उननिफ्राय मा जादों मिथिबाय सिमाङाव अनजालि आंखौ नेमफिनग्रा जाबाय नोंसोर लोगो मोनबाय थानाय जोबथा गोजोन आरो गोसोखांबाय थाखानाय सिमाङाव फैफिनखागोन फैसालि सानसे बियो आंखौ ओरैबायदि बुंदों नों जेराव थागोन साजानानैब्लाबो आं नोंखौ नागिरबाय थागोन नोंखौ लोगो मोनो
अनजालिया नोंखौ जोबोद मोजां मोनोमोन आदा फैखालि आं माब्लाबा माबा जायोब्ला नों आंखौ जोथोन लानो हागोन नों साखाथियाव थायाब्ला आं जोबोद हारसिं मोनो गावखौनो आं नोंनि थाखाय जेबो खालामखायो नोंल' बिदि गैया फैखालि सोमखोर सोर आं नोंनि अनजालि फैना सोमखोर गेलेहैयो दैसानि गुवार बिखायाव अनजालि नोंथ' थैबाय नाथाय सोमखोर सुबुंनि मेगनाव आं थैदोंब्लाबो आं नोंनि थाखाय थांनानै दं नों फैना आंनि दुंब्रुद बिखायाव थाइनै आखाइजों गोब्राबै सोमखोर अनजालि नों औ आं आदा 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 ओंखाम जागोन ना जाया आदा ओंखाम आं ओंखाम उखैनाय मोनाखै माइनाव थां नों उन्दुहै माइनाव आयै आदाया जायानो आं फैजानायावबो गुलाबसो बादावखांदों मेगना जिबायदि गोजा गोजा जादोंना माइनाव बिफा सोमखोरखौ मोजाङै नोजोर होदो अनजालि थैनायनिफ्रायनो मानसियानो बोरैबा जालांबाय जानाय लोंनाय उन्दुनाय थि गैलिया आंबो बेखौनो सानदों माइनाव बिमा मोजां मोनलायनाया गमायै थैनो रोङै मोनसे गोहो दङ जायनि थाखाय मानसिया एखनबा गावखौनो सिथारो एबा फाग्ला जायो आफा आदा सोमखोरखौ मोजां डक्टरजोंनो नायजाहोदो नोंगौ माइनाव बिफा बिदि दोनबाय थाब्ला हामनाय नंला सोमखोरा देहानि जेबो बेमार गैया नों नंगौखौनो बुंदों माइनाव बिमा फारनैजोंबो फाहामनायनि राहाखौ जों लानांसिगोन
आदा ओइ सोमखोर आदा फैसालिनि औ आदा सिखारदो आदा मोदोमखौ जोबोद सानाय मोनदों फैसालिनि बेयाव औ आदा आं मैयानिफ्रायनो नोंसानाव दंफैयो दे मोखां सुनोसै फैसालि खर'खौ जोबोद गिलिर मोनदों नाथाय नोंनाव बोरै सफैखो आइ आफाफ्रा जेबो बुङाखै नोंखौ औ आदा आं बेयाव मैयानिफ्रायनो दङ नोंसानि आइ हिन्जावानो लिंनो नागिरदों नोंहा गोसोआव गैया नामा गैया फैसालि जेबो खोथायानो माथो गोसोआव थाला जाबाय आदा नों मैयाबो हाजोसानिफ्राय दाहार गलांदोंमोन नंगौ फैसालि आंहा गोसोआव गैया आच्छा बोरै जाया खोन्थालाय सोमखोर फैना सोमखोर नों फैना सोमखोर आंजों फैना सोमखोर फै सोमखोर